दिनै जोङो सारा बिटिसि एबा बिटिआरआव मोनफ्रोमबो समस्थियावनो जोङो प्राइमारि वाइजआव पदयात्रा खालामदों। पदयात्रा खालामनायनि मेन जाहोनानो जादों बे ओनसोलाव 17 बोसोर बिपिएफआ मोनसे राजत्व खालामनानै रायजो राजाफोरखौ जोंनि गामि गंखनाव थानाय जाम्बा रायजो राजाफोरखौ थगायबोगासिनो दंमोन आरो बे थगायनायनिफ्राय बारग'नायनि थाखाय दिनै पदयात्रा राजखान्थियारि जि मोनसे सोलायनायनि परिबर्तननि जि जात्रा खालामदों बे जात्रानि गेजेरजों फैबाय थानाय समावहाय इउपिपिएल हानजाया बिटिआरखौ खुंनायनि लामायाव फैदों आरो कमप्लिटलि दिनैनि समावहाय जोङो नुनो मोन्दों जे जिमानखिनि गामि गंखना हाबनानै नायो माने बिटिसिखौ खुंबोनाय हाग्रामा महिलारिया मोनना बुंबोदों जे मडेल बिटिसि खालामगोन जों जिफोरबायदि जायगाफोरजों जों थाबायना फैदों बेवहाय अन्थाइ थरसेबो गोलैयाखै जाय लामाफोर दङ गामियाव हाबनायनि लामायानो गैया बिदि मोनसे थासारि खालामनानैबो बिथांमोना गेदेर धुल थाल बाजायनानै जों डेभेलपमेन्ट खालामदों होनना बुंबोबाय थादों खिन्थु प्रेक्टिकेलाव बे बाथ्राया दि नङा बेखौनो जों दिन्थिनो थाखाय दिनैनि समावहाय गामि हाबनानै रायजो राजाफोरखौ फोजाखांनायनि मोनसे खामानि मावदों आरो बे फोजाखांनायनि गेजेरजों जे राजखान्थियारि सांग्रांथि लाबोनायनि गेजेरजों फैबाय थानाय समावहाय बिपिएफखौ बिटिआरनिफ्राय बिटिसिनिफ्राय उৎखात खालामनायनि जि मोनसे खामानि बे खामानिया सुरु जाबाय आरो दिनै समावहाय जों बुंनो हायो दाथिकै बुंनो हायो नैबे जोंनि 37 नं धोनस्रि समष्टिनिफ्राय 37 नं धोनस्रि समष्टिनि महनपुर प्राइमारियाव हाजार मानसिफोरा ओंखारबोदों आरो हाजार मानसिफोरनि ओंखारबोनायखौ जों नुयोब्ला बयबो रंजा बाजायै ओंखारबोदों रावनिबो गोसोआव मोनसे माबानाय गैया दिनै जे सोलायनाय फैबाय मोनसे गोदान परिबर्तन फैसिगोन बे गोदान परिबर्तन फैसिगोनखौ बयबो लोब बरायबोगासिनो दङ आरो बे बरायनायनि मेन उद्देश्यआनो जाबाय दिनै सोलायनाय फैदों आरो सोलायनायनि थाखायनो जोङो इन्टारेस्टेडलि जि मोनसे गोसोम दागो दंमोन जि मोनसे गोसोम साया दंमोन जोंनि ओनसोलाव बे ओनसोलाव जे उन्नतियानो जायाखैमोन जोङो मोनसे मोजां सानखौ नुनो मोनाखैमोन बे मोनसे मोजां सानखौ नुनो मोननायनि मोनसे लामा फैबाय दिनैनि समाव प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल हानजाया गामि हाबनानै राजखान्थि भाबै सांग्रांथि लाबोनायनि गेजेरजों रायजो राजाफोरनो मोनसे आसा होनो हादों आरो बे आसा होनायनि गेजेरजोंनो आरो बे जे मोगथां महराव जाफुंगोन बेखौ मिन्थिनानै रायजो राजाफ्रा लोब ओंखारबोदों हाग्रामा महिलारिया दिनैनि समाव ओंखारनो हायै मोनसे माबा जाबाय बिथाङा गावनि जायगायावनो देरहागोन देरहाया बेहा मोनसे सोंथि फैबाय दिनैनि समाव बिपिएफआ मोनसेबो जायगायाव देरहागोन ना देरहाया मोनसे कुइसन जानानै दं जों दाथियै बुंनो हायो इउपिपिएल हानजाया उदालगुरि डिस्ट्रिक्टआव 10टानि गेजेराव 10टाबो देरहानायनि थाखाय खामानि मावगासिनो दं आरो देरहानाय लामाया थिग जाबाय दिनैनि तारिखालादि इउपिपिएल हानजाया उदालगुरि डिस्ट्रिक्टआव 10टा सिटनि गेजेराव कनफार्म सिटआ जाबाय 8टा बे 8टा कनफार्म सिटआ दिनैनि गेजेराव ओंखारनानै दङ आरो बै हिसाबै फैबाय थानाय समाव जे हाग्रामा महिलारिया रायजो राजाफोरनि गेजेराव मिटिं खालामनो हानाय अबस्थायानो गैला बियो दिनै रोखा जाबाय नैबे 37 नं धोनस्रि समष्टियाव दिनै जोङो जि पदयात्रा हान्जा सुरनाय जों बेखौ जागायदों आरो बेनि थांखियानो जाहैबाय जिहेतु थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिडि खुंनायनि थाखाय बा जि 6 शिड्युल एलेका हिसाबै मोनसे माने स्पेसियेल जि एडमिनिस्ट्रेसन जि माबा सिस्टेम बे सिस्टेमखौ मोननायनि उनाव बे ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय जेसेबांखिनि केन्द्रीय आरो रायजो सरकारनिफ्राय जेसेबांखिनि अनुदानफोर फैदोंमोन जौगानाय आसनिफोर फैदोंमोन बे जौगानाय आसनिफोरखौ रुपायन खालामनायाव दिनै मोनफ्रोमबो एलेकायाव गोबां रोखोमनि माने जाख्ल'नायफोर जादों दा बे जाख्ल'नायफोरखौ जोङो नोजोर खालामनानै आरो मोनफ्रोमबो गामिफोराव जुदि दिनैसिमहालागै जे माने आइसलेट जानानै दं बन्सित जानानै दं बे बन्सित जानाय गामिफोरनि गेजेराव न'खरफोरनि गेजेराव जों हाबनानै जाहाथे मोनसे जागरण लाबोनो हायो मोनसे जाहाथे सोलायनाय लाबोनो हायो आरो बेयावहाय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि जि बिटिआर सुक्ति बे सुक्तिनि दारानि बे ओनसोलाव जिहेतु मोनसे सान्थि स्थापन जाबाय बिटिआर माने एग्रिमेन्टनि उनाव एकर्डनि उनाव दिनै बेवहाय जेसेबांखिनि संग्रामिफोर दंमोन एनडिपि दंमोन बे गासैबो दिनैहाय भंग जाजोब्बाय मोनब्रै एनडिपिआबो दिनै गैला बेखायनो बे ओनसोलाव मोनसे सान्थि जाबाय आरो बेवहाय जौगानाय नांगौ दिनै खौसेथि नांगौ दिनै बेयाव सान्थि नांगौ बेखौ लानानै जों दिनै हान्जा सुरनाय बे हाबाफारिखौ जों दिनै लादों गासै 7 जन केन्डिडेटफोर दं दा 7 जन केन्डिडेटनि गेजेराव गासै बेयाव बिजेपिनि केन्डिडेट सासे दङ आरो
माने नांगोलनि बा BPF-नि केन्डिडेट सासे दं आरो UDF-नि सासे केन्डिडेट दं अब्लाबो आं दिनै जेसेबांखिनि बेयावहाय गामि गामि गिदिंनानै जोङो दिनै जि नुदों थांनाय बे समफ्राव जेसेबांखिनि गामिफ्राव गिदिंनानै जे रायजो राजाफ्रा जेरेखम जोंखौ हहारि होदों जेरैबायदि माने खौसे मोनसे आवगायबोदों जोंखौ सापर्ट होदों हेफाजाब होदों बेखौ नोजोर खालामनानै बेवहाय UPPL दलानो बेयाव देरहागोनना दिनै 100% दिनै सियर जानानै दं रोखा माने 100 जौखोन्दो दिनै UPPL-आनो देरहानो हागोन रोखा बेयाव सोरबा मिताराम बसुमतारी सोरबा माने BPF बे खुनु फेक्टर नङा आरो दिनै मिताराम बसुमतारीया मानो फेक्टर नङा बिथाङा थांनाय बे 17 बोसोरनि सासनाव बिथाङानो बे ओनसोलनि सासे इएममोन 12 बोसोर इएममोन 5 बोसोर TLC-नि चेयारमेनमोन ओंखायनो बिथाङा जेरैबायदि माने रायजो राजाफोरनो खोथा होदोंमोन सासनाव थानाय समाव बिथाङानो सासननि माने चेयाराव जिरायनानै दंमोन ओंखायनो बे समाव बिथाङा मावनो हायाखै दा मावनो हायैनि थाखाय बिथाङा गोदान जेबो प्रतिश्रुति दिनै होनो हायाखै ओंखायनो बिथाङा दिनै बेयाव फेक्टर नङा आरो बे बेराफारसेथिं बेवहाय नांगोलनिफ्राय जाय प्रेस मसाहारि बे प्रेस मसाहारिया दिनैहाय जेसेबांखिनि थांनाय बे 17 बोसोराव जेसेबांखिनि BPF-आ माने दुर्नितिबो खालामदों बिनि जबाबदिहि जादों बिथाङा एन्सार होनो हायाखै आरो फारसेथिं बेराफारसेथिं बिथाङा दिनै बे प्रेस मसाहारिया माने बे ओनसोलनि नङा बे ओनसोलनि नङा ओंखायनो बेखौ आनलकेल हिसाबै बेखौ सालानि हिसाबै माने बिनि गावसिनि BPF-नि मानसिफ्रानो बेखौ ग्रहन खालामाखै बिनि थाखायनो बेजों दिनै खामानि मावाखै ओंखायनो बेखौ माने रायजो राजानि खोथायाथ' बादो BPF-नि मानसिफ्रा ग्रहन खालामाखै ओंखायनो बेवहाय BPF हिसाबै बिथाङा देरहानो हाया आरो बिथांनो भट होनाय नङा आं दिनैनि बे जे भट जात्रा एबा जे हान्जा सुरनाय बे हाबाफारिनि गेजेरजों गासै बे माने 36 नं धनस्रि समस्तिनि गासै रायजो राजासिम लोगोसे गासै BTR बासिनि रायजो राजासिम नोंथांमोननिसिम आं खावलायहरनो सानदों जे फैबाय थानाय जि बिसायख'थि बे बिसायख'थिखौ गासैबो जाहाथे बाहागो ला आरो गासैबो जाहाथे माने गोजोन खौसेथि सान्थियै जाहाथे बयबो भटखौ होयो आरो गासैबो जाहाथे सोलायनांगौनि थाखाय बेयाव सरकार सोलायनांगौनि थाखाय बेयाव BTR माने सुक्तिखौ रुफायन खालामनायनि थाखाय आरो बेयावहाय जोंनि जाखांफुनाय लाइमोनफोरनि सेंग्रा सिख्लाफोरनि कर्म संस्थानफोरनि थाखाय साख्रि बाख्रिनि थाखाय सोरबा गरिबफोरनो दिनै IBS नांगौ IY नांगौ बेफोर माने मोननांगौनि थाखाय आरो मोजां सरकार जाहाथे जों दिनै मोननो हायो बिनि थाखायनो दिनै UPPL-खौ जाहाथे गासैबो रायजो राजाया जाहाथे माने सहाय मदद होयो भट होयो आरो बेवहाय जाहाथे रायजो राजायाबो UPPL हिसाबै जोंखौ सरकार खुंनायाव जाहाथे बा UPPL-नि मानाव गेदेर आफादगिरि प्रमद बर' बा गबिन्द बसुमतारी बा उर्खाव उरा ब्रह्म बिथांमोनखौ जाहाथे माने गोख्रों खालामनायाव जाहाथे खामानि मावो आरो माने डेम'क्रेटिक कान्ट्रि हिसाबै जाहाथे भट जाहाथे माने UPPL-आव गासिबो ट्रेक्टरनि सावगारिया जाहाथे भट साब्यस्त खालामो आं बेखिनिखौनो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों गासैनिसिम आङो गुरै खावलायहरनाय जाबाय আজি কাৰ্যসূচীটোত আপোনালোকে জানে মানে পদযাত্ৰা পৰিৱৰ্তনৰ নামত পদযাত্ৰা আমাৰ কাৰ্যসূচীটো এতিয়াতো বিগত বছৰত যিমানবিলাক দুৰ্নীতি হৈ গ'ল সেইবিলাক দুৰ্নীতি মানে বহুত ঠাই উন্নত হ'ব লাগিছিল 17 বছৰে একো নোহোৱাৰ কাৰণে এতিয়া সেই মানে আমি সেইবিলাক মানে খোজকাঢ়ি নিজে অনুভৱ কৰিছোঁ যে ৰাস্তাবিলাক ইমান ভাল হ'ব লাগিছিল ইমান 17 বছৰ একোৱেই হোৱা নাই সেইবিলাকৰ মানে পৰিৱৰ্তনৰ স্বাৰ্থত আজি ওলাইছোঁ আৰু আমি যাতে ৰাইজক মানে সজাগতা এটা আনিব পাৰোঁ ৰাইজৰ মাজত এই পদযাত্ৰাৰ জৰিয়তে এতিয়া তাৰমানে আগতে এই বস্তুটো আছিলে যেতিয়া মানে আগৰ চৰকাৰত মানে আমাৰ অবৰখিনি কেৱল এটা মানে আমাৰ কেৱল ভোট দিয়া অধিকাৰটোহে আছিলে কিন্তু এতিয়া UPPL চৰকাৰে মানে যিটো কৰিছে UPPL দলটো অহাৰ লগে লগে তেওঁলোকে তাৰমানে আমাক গোটেই হেৰি কৰিছে গোটেইকেইটা জনগোষ্ঠীকে একে সমানে হাতত হাত ধৰি আগুৱাই লৈ যাবৰ কাৰণে চেষ্টা কৰিছে তেনে ক্ষেত্ৰত মানে আমাৰ হিচাপত আৰু এই বিভাজনটো থাকিব নালাগে যিহেতু তেওঁলোকে বিচাৰিছে সকলোৱে সমান অধিকাৰ সকলোৱে সমমৰ্যাদাৰে আগুৱাই যাওক সেইটো হিচাপত মানে মই ভাল পাইছোঁ আৰু এই দলটোক সেইকাৰণে ছাপোৰ্ট কৰিছোঁ এতিয়া হাগ্ৰামা মহিলাৰ বিষয়ে কি আপোনালোকে গোটেই জানে এই বিগত 17 বছৰত কি হ'ল সকলোৱে জনসাধাৰণ সকলোৱে গমে পাইছে সেইকাৰণেতো এতিয়া পৰিৱৰ্তন বিচাৰিছে প্ৰমোদ বড়োৰ মানে দলটোত পৰিৱৰ্তন যে আহিব এইটো খাটাং আৰু সেইকাৰণে গোটেই আগুৱাই আহিছে সকলো মানুহখিনি আজি আমাৰ ধনশিৰি সমষ্টিৰ পদযাত্ৰা আৰম্ভ কৰিছোঁ আৰু কৰি গৈ আছোঁ আমাক লাগে পৰিৱৰ্তনৰ কাৰণে আমি পদযাত্ৰা ওলাইছোঁ আৰু এইবাৰ আমাৰ BTR
ব্ৰহ্মপুত্ৰ ডাঙৰীয়া ছাৰৰ কাৰণে আমি ওলাই আহিছোঁ আৰু ৰজু বৰা ছাৰে আমি শিকাই দিবলৈ কাৰণে আমি পদযাত্ৰা ওলাই আহিছোঁ DPOক আমাক নালাগে এতিয়া 17 বছৰতে ইমান দুৰ্নীতি কৰিছে আমাক এতিয়া নালাগে আমি DPF চৰকাৰ আমাক এতিয়া নালাগে আমি এতিয়া বহুত বেয়া পাইছোঁ